हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जाहैबाय मानसि गोमानायनि सायाव। सासे मानसि गोमानानै दङ कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय बेंगलर सिटी जिगनि होननाय जायगायावहाय। दा बिनिनो आङो नोंथांमोननो ससे फोरमायगोन बिथाङा बबेनि आरो बबेनिफ्राय फैया माला फैया नै बेफोरखौहाय नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। जाय गोमादों बे व्यक्तिनि मुङानो जाबाय सानसुमाय बसुमतारी आरो बिफानि मुङा जाबाय थरेन बसुमतारी। बिथांनि गामिया जाहैबाय आमगुरि आरो पस्ट अफिसा जाहैबाय खाख्रागाव। बिथाङा दांथल साइडनि बे दांथल साइडनि मानसिफ्रा बे भिडिअखौ नायबाय थादोंब्ला एसे देहेन होनानै खबर लाबानो जाबाय न'फ्रावहाय। दा बिथांनि लोगोफ्रा फोरमायनाय बायदिब्ला ओरैबायदि होननानै बुंदों, बिथाङा थांनाय बिस्थिबार हरनि 10थायावसो बेयाव सफैदों आरो मोनसे जायगायाव थाहैदों, जिगिनि होननाय जायगानि मोनसे कम्पानियाव थाहैदों। लामायाव ट्रेनाव फैबाय थानाय समावनो बियो फाग्ला बायदि जाबोदोंनो, माने बार गाज्रि लोगो मोनखोना माखो नै बेखौहाय सन्देह खालामदों आरो लोगोफ्रा। माने फाग्ला बायदि जाबोदों, लोगोफोरजों नांज्लायलाबायो, बुलायलाबाय नागिरो जाहैदों, बेफोरबायदि जाबाय थादों। ओमफ्राय बे रुमाव सफैनानैबो, बे कम्पानियाव सफैनानैबो लोगोफ्रा बेखौ हमथाना दोनबाय थानायनि लोगोफोरखौ बुनो नागिरबायनो, बुलायनो नागिरबाय। दाने लोगोफ्रा हगारनानै होबाय। हगारना होनायनि उनावहाय दसेनो बहाय थांखो वाल बारनानै खारलांबाय कम्पानिनिफ्राय। ओमफ्राय बेखौ दिनैसिम मोनफिननाय जायाखै। मानसिखौ एसे बार गाज्रि लोगो मोनदों होननानैहाय बिथांनि लोगोफ्रा फोरमायदों। दा आंखौ ससे भिडिअ बानायनो थिननायलाय, रायजोफोरनो फोरमायनो थिननायलाय आङो बे भिडिअखौहाय बानायनानै होनाय जाबाय। दा नोंथांमोना बेखौ जेरावखिया नुवा मानो आङो मोनसे कन्टेक्ट नाम्बार होदों, बे कन्टेक्ट नाम्बारावहाय फन हरनानैहाय खिन्थाहरबानो जाबाय। जिगिनियाव अनेक जोंनि बर' सुबुंफोर दङ, बिथांमोना सोरबाफोर नुसनबायदोंब्ला, बबेबाफोर थांसनबायदोंब्ला बे फट' स्क्रिनाव होनाय फट'खौहाय नोंथांमोना देहेन खालाम। नोंथांमोना सिनायनाय बायदि मोनदोंब्ला बेजों रायलायनायनि उनावहाय लोगोफोरनो खबर हरबानो जाबाय। दा बिथाङाखौथ' नागिरब्लाबो मोनफिनखायासै। बेनावहाय मबाइल फिसा केपेट अला दङमोननो, बेखौबो लाङाखै आरो गावनि थफ्लाबो जेबो लाङाखै। गाव जा गानदों मोदोमाव बेजोंनो बियो खारलांदों आरो। वालआ जांख्ला बायदि दंमोन, बे जांख्लाजों गाखोनानैहाय कम्पानिनि बाहेरायाव एसे हाग्रा बायदि दङमोन, बे हाग्राजोंनो बियो खारलांदों आरो। बे खारनायखौहाय हरनि समाव होननानैहाय बिथांमोना फोरमायदों। दा नोंथांमोना बे मानसिखौहाय, बे सानसुमाय बसुमतारीखौ जेरावखिया नुवा बे आं स्क्रिनाव होनाय फन नाम्बारावहाय फन हरनानै खिन्थाहरबानो जाबाय। जोंनि बर'फ्रा माने फैगाफ्रामबो बेफोरबायदि जाफैगासिनो दङ। नैबे बै थांनाय मासनिफ्रायनो दाख्लैबो साब्रै बोरायसा गोमाफैबाय। दा बिसोरखौबो मोनफिनो ना मोनफिनाखै फाथा गैया। सानैखौथ' मोनफिनदों होनदों, सानैयाथ' दासिमबो फाथा गैया। ओमफ्राय नै आरो बे मासावनो आरो बिदि जाबावबाय जोंनि सासे बर' सेंग्राया। माने न'खरावहाय हिनजावबो दं होननानै बुंदों, बिसिबो दङ न'आवहाय, बिसिया न'आव थाबोदों। दा गावो खामायनो होननानैहाय गुबुन रायजोआव फैदोंमोन। ओमफ्राय दा बेफोरबायदि जाफैदों आरो बे जायगायाव फैनानैहाय। बिनि जाफैनाय जायगाखौहाय आङो खनसे खोन्थानानै होबावनि। बेंगलर सिटिनि सिङाव थानाय जिगिनि होननाय जायगायाव होननानै बुंदों। बेंगलर सिटियाव गोलैना गोलैया आंबो बेखौ मिथिजोबा, जायखिया आं खोन्थाबाय जिगिनि होननानैहाय। दा बिथांमोना जिगिनि होननानै फोरमायदों नालाय, बिथांमोनाबो बेंगलर होननानै बुंदों। बेनिखायनो आङो नोंथांमोननो खोन्थाबाय बेंगलर सिटिनि सिङाव थानाय जिगिनि होननाय जायगानि मोनसे कम्पानिखौ बोरैबा नाम होनदोंमोन र', आंनावहाय नाम दङ, बेखौ आं स्क्रिनशट होसिगोन नोंथांमोना फरायलानो जाबाय। बे कम्पानिनिफ्रायनो बे जाथाया जानो मोन्दों आरो। दा बेनो रायजो राजा नोंथांमोना जेरावखिया नुवा, बेंगलराव थाग्रा मानसिफ्राथ' गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो होननानै आङो मिथियो। बेनिखायनो नोंथांमोनखौहाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थोंसै, बयनिसिमबो एसे हेफाजाब होलायदो। बबेबाफोर लोगो मोनदोंब्ला जै बर' हारिनि।